खुलुमबाय लोगोफोर कयेक दिन सिगांना 15 आगस्टआव जों मोनसे पोस्ट होनायखौ जों नुदों माहारियारि आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथांनि खौसेथिनि बारै बिथाङा लिरदों। मोजां बाथ्रा, खौसेथिनि बाथ्राखौ लिरदों जेब्ला बावहाय एसे आंबो एसे बुंफादेरनो लुबैदों। बावहाय लोगोसे रनजित बसुमतारी बिटिआरनि इएम बिथाङाबो पावारा जोबहां नालाय, ओंखायनो दासो खौसेथिनि बाथ्राखौ सिरि मोनखांदों। अबसे खौसेथिनि बाथ्राखौ जेब्ला अलखदाव गोग्लैहां थैहां जायोना, अब्लानि समावसो आइखौबो नांगौ, आफाखौबो नांगौ, आबै नांगौ, आबौ नांगौ, गासैखौबो नांगौ जायो। बेफोरबायदि दा बुंनो मोजांसो जादों, मोजां जादों होननानै जों जानला मानला बुंबाबो जानाय नङा। खौसेथिखौ जोंनो नांगौ, जों खौसेथिनि हेंथा नङा आरो खौसेथिखौ जानाङा होननानैबो जों बुङा, जानांगौ एसे जाथि हिसाबै ना। जेब्ला लकसभा इलेक्सन जादोंमोन ना, बे समाव आंनिया एसे सोंथिसो लुबैबावदों मानगोनां दिपेन बर' सारनिसिम। बिथाङा बुंदोंमोन ना, बिजेपिखौ जोंनि बिटिआर एकर्डखौ माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि नामावहाय जों बिजेपिखौ सापर्ट खालामनांगौ बर' हारिफ्रा बा अदालगुरि डिस्ट्रिक्टआव, बेखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन। खौरां बिजोंफ्राव गोसारदों बियो बयनावबो। थ' जों बेफोरखौ नायोब्ला माब्लाबानि समावहाय गोसोफ्रा गाबखांनाय फैयो। बिजेपिजों हयथ'बा दिपेन बर'आ एसे बबेबा बिथिङाव ना धक्का, एसे दुखु मोनहोजादों, आघात मोनहोजादों। ओंखायसो दिनैनि दिनावहाय माखासे खौसेथिनि बाथ्राखौ लिरदों नैबे 15 आगस्टआवहाय। खौसेथिनि बाथ्राखौ जुदि जोङो जेब्ला गोजोन गोरोबथा जादों अब्लानि समाव खौसेथिनि थाखाय बा ज' जानायनि थाखाय जों जेसेबां बर' हारिनि दल संगठन, पलिटिकेल हान्जा ना, राजखान्थिनि दैदेनगिरिफोर, बेफोरबायदिखौ लानानै अदालगुरियाव जेब्ला एनडिएफबिआ मोनसे जथुम्मा खालामनो नागिरदों, अब्लानि समाव रन्जन दैमारिखौबो ब्लड जियालाव थांफिननो गोनां जादों। नैबे खारननि थाखाय खौसेथि ज' पलिटिकेल हान्जाखौबो रन्जन दैमारिनि थांखिया नैबेनोमोन जे रन्जन दैमारिया आं माने खौसेथि, जोंखौथ' दिनै खौसेथिखौ लाबोबाय। एनडिएफबिआ मोनब्रै फेक्सन जादोंमोन, अब्लानि समाव फरायसा आफादा खौसेथिखौ लाबोदों होननानै बुंदोंमोन। नाथाय दा बै समाव एनडिएफबिआबो रन्जन दैमारि सारा जिहेतु जियालाव थाङाखैमोन, अब्लानि समाव सोरबा पलिटिकेल हान्जा, सोरबा फरायसा आफाद, आबसुजों बनस'जों मानो गोरोबनो हाया, नङा होमबा? बेखिनि बाथ्राखौ सावरायलायनानै मोनसे ज' खालामलायनायनि मोनसे सिमां लादोंमोन। नाथाय बियो रन्जन दैमारिनि जाखिनि सिमां, जाखिनि थांखि, आनसाक्सेस जादों, साक्सेस जाहैयासै। जागौमोन सोरबा सासे सानैनि थाखाय बियो जायाखैखौ होननानै बुंनांगोन। थ' दिनैहाय मानोथो दिनैहाय दाखालि 15 आगस्टआव मोनसे गावनि फेसबुक पेजआवहाय पस्ट खालामनो गोनां जादों। जों बेखौ नायनानै माखासे गोबां सोंथि फैदों। जोंनि खौसेथिया बै समावनोमोन, दाबो खौसेथि सम दं। बिथाङा लिरदों जोंनि जेसेबां पलिटिकेल हान्जा, राजखान्थिनि दैदेनगिरिफोर, बिथांमोनाबो खौसेथि जानांगौ। आरो बेजों लोगोसे बिथाङा लिरबावदों जोंनि जेसेबां दल संगठनफोर दं, माहारियारि आफादफोर, जा जेरैबायदि आबसु, बनसु ना, गुबुन गुबुन दल संगठन, बेफोरबायदि आफादखौबो बिथाङा लिरदों जे जों ज' जानांगौ, खौसेथि जानांगौ, नङाब्ला जों हारि हिसाबै एसे थांना थानांगौआ गोब्राब दं होननानै माखासे बिथिङाव इनडाइरेक्टलि लिरनायखौ जों नुनो मोनदों। दुखु नाङो माब्लाबा खौसेथिनि बाथ्रायाखौ, जों खुगायाव खौसेथिनि बाथ्रायाखौ बा जों ओरैनो फेसबुक पेजआव खौसेथिनि बाथ्रायाखौ लिरनानै खोन्थाब्ला बा लिरनानै पस्ट खालामबा जानाय नङा होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला दिनै फरायसा आफादनि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' सारा जुदि बेखिनिखौ लिरनो हाबायबा आरो बेखिनि बाथ्राखौ दिनैहाय फोसावदोंबा, आं लुबैदों लिरनायजों लोगोसे नङा, आखाइजों खामानिजों ज' जानायनि माखासे बेबस्था राहा लामाखौ
लानांगौ जों माबायदिहाय आबसुजों बनसुजों आरो गुबुन आफादजों बा जोंनि बर'नि गेजेरावथ' फिसा आफाद थुख्रा आफाद दङ माबा आइजो आफाद दङ बर' समाज दङ साहित्य सभा दं दिनैहाय जोंनि गेजेराव बिनि अनगायैबो गुबुन जों दल संगठनफोर दं बेफोरबायदिया जों गोदोनि खौसेथिखौ बुंदों दिनै बिथांमोनखौबो जों लिंहरनांगोन मोनसे प्रग्राम एरेन्ज खालाम बेफोरखौ एरेन्ज खालामनानै लिंहरनांगोन लाइजाम इस्यु खालामनांगोन दिनैनि दिनाव लाइजाम इस्यु खालामनांगोन जोंनि बे जाथिनि खाथिराव बर' हारिनि खाथिराव बर' हारिनि अलखदाव जिहेतु जों अलखदाव थांनायखौ जों नुगासिनो दं बै अलखदखौ नायनानै लाइजाम इस्यु खालामनानै जुदि खौसेथिनि बबेबा मोनसे फिल्डफोरावहाय ज'नो जथुमा खालामोब्ला बे बयनिख्रुइबो देरसिन अब्लाना जोंबो बिराद मोजां आखाइ खबगोन जों जाथिया बर' हारिया दिफेन बर'खौ एसेब्लाबो जों एसे नङा गोबाङानो 50% सापर्ट खालामगोन गोसो सिङाव दिनैहाय फरायसा आफाद नंगौ जों माहारियारि आफादजों थांना थानांगौ आरो माहारियारि आफाद गैयाबा फरायसा आफाद गैयाब्ला मोनसे फरायसाफ्रा जुदि आफाद गैयाबा मोनसे जाथिया फरायसा आफाद गैयाब्ला थांना थानांगौआ एसे गोब्राब दं खारन दिनै फरायसाफ्रा मा मावनो हाया एग्जाम्पलाव जोंनि खाथियावनो नांनानै थानाय बांलादेश बायदिया दिनै देशखौनो चेन्ज खालामदों हादोरखौनो मा खालामदों प्राइम मिनिस्टारखौ सोलाय होदों होनबा जोङो मानो हाया एग्जाम्पलाव होजायो बेफोरो खाथियाव बांलादेशआव नुदों दाखालि जिहेतु जानानै थांदों गोबाङानो कमेन्ट लिरना हरनो हागौ दै गुबुन कान्ट्रिनि बाथ्राखौ मानो बुंदों जोंनि देशआवनो दङ बेफोरबायदि लिरनो हागौ खिन्थु बे नङा आं एग्जाम्पलसो होदों दै दिनै बेफोरबायदिखौ जुदि खालामनो हायोब्ला बेफोरबायदि आफाद थायोब्ला जोंहा जाथि हिसाबै गोरा गोख्रों जायो थ' दिनैहाय दिफेन बर' सारनि माखासे पस्ट होनायखौ आंबो मोजां मोनदों खौसेथिनि हेंथा नङा जों खौसेथि जेब्लायबो लुबैयो आरो जाथि हिसाबै जों थांना थानांगौआ खौसेथि थाब्लासो आरो जों जाखिनि दैदेनगिरि मोनगोन जानला मानला दैदेनगिरिबा बेफोरबायदि लाब गैया खामानि गैया दा एग्जाम्पलाव नैबे दा पलिटिक्सनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर बा बे बाथा बुथानो गामि ओनसोलाव बाथा बुथा फिसा माबाफोर थागोन ना बेफोरबायदिया ओरैबायदि माने मेन्टेलिटि मा सिन्थाधारा खालामो लेंगुवेजआ मालाबाबो मोजां फैया दिनैहाय जों बुङोब्ला बै दैदेनगिरिफोरखौबो बुंनो गोनां प्रमद बर'आ दिनैहाय इउपिपिएलआव थानानै आफादगिरि जानानै सिएम जानानै बिटिआर एकर्डनि बे मोनसे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे बरमायाव जादोंमोन बेखौ लुफुंनो हादोंना दिनै 4 बोसोर जालांबाय 4 बोसोर जाबाय सरकारा बायनायनि लाइनाव फैगासिनो दङ बबे मोनसे खामानिखौ मावफुंखो दे बोसोरसे बोसोरनैयाव बोसोरथामाव जों हायासै मानिबाय कमप्लिट खालामनो हायासै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कलेज मोनसे दंमोन बरमायावहाय मा खालामखो बिनि अनगायै गुबुन जायगायावहाय दङमोन मा जाखो बेफोरो माथो दिनै फाउन्डेसन खालामनायखौनो नुवाखै बोसोरनैनि उनाव जों बहाबा माबा खुन्था गायसननाय नुदोंमोन नाथाय बेफोरनि जेबो मावाखै होनबा दिनै बिटिआर एकर्डखौ जों मा आसा खालामनो हायो मा फोथायनो हायो सिमा बारायदों होननानै बुंदों बेसेबांसिम माब्रै जानानै दं दिनैहाय सिमा बारायदों होननाया बेखौबो जों साननो गोनां जानानै फैदों गोबां बेफोरबायदिनो एग्जाम्पलाव बुंनो हायो दिनै इउपिपिएलखौ लानानै जों गोबां मावनो हादों गोबां खामानि मावदों जेसेबां इएम दं एमसिएलएफोर दङ बिथांमोना अनलि खुगायावल' जाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर जाय इउपिपिएलनि सापर्टारफोर बिथांमोना अनलि खुगायावल' बुङो जेबो मावनायनि बिटिआर एकर्डनि दफाफ्रावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बरमायाव कलेज ना माबा मोनसे लुदोंमोन बेफोरखौ नोंथांमोना नायजोब जायफोरा बे कमेन्ट सेक्सनाव गाज्रि लेंगुवेज लिरहरोना बिथांमोना नाय बोदला नाय नोंथांमोननि आखायाव बुहुमा दंजोबो गस्ला सिपियावनो नोंथांमोननि लंपेन्ट सिपियाव बुहुमानो दङ एन्ड्रइड मबाइल दं बेफोराव नाय हाबनानै अब्लानो नोंथांमोना बुजिगोन इउपिपिएलआ दिनैहाय बिटिआर एकर्ड दफानि जाखिनि मावनांगौ मावनो हायाखै होननानै जों बुंगोन बिनि अनगायैबो मार्टिएस्टम एनडिएफ बिनि मार्टिएस्टम इएम दङ ओमफ्राय एमएलए लाइफआवसो डिपुटि चिफआ जोंना गबिन्द बसुमतारिया इउपिपिएलनिया गबिन्द बसुमतारिया बियो एमएलए लाइफआवसो दिनैहाय बेफोरो मा होनना बुंगोन बेखौ
दिनै प्रमदाथ' बुंखागोन बियो आबसुनिफ्राय फैदों आं नायगोन बिसोरखौ बिनि अनगायैबो गुबुन गुबुन खिन्थु रन्जित बसुमतारीजों गबिन्द बसुमतारीजों मा मावदों दे बुं कमेन्ट सेक्सनाव एसे लिरनानै हर नैबे जोंनि बाक्सा बायदियावहाय एनडिएफबिनि माल्टिएस्टमनि लुनायनि बाथ्रा फाउन्डेसन खालामबाय थांनाय बोसोराव बिनि मोनसेबो बुस्थु दिनै गैयानो आगष्ट मास जोबनोसै बावला सेप्टेम्बर 14 सेप्टेम्बर बबेयाव खुंगोन दिनैहाय बे जुदि मावजेननायमोनबा दिनैहाय बुंजागौमोन दिनै बेखौबो दिनै मावनो गोसो गैया सोरनि अबहेला बेफोरो एम रन्जित बसुमतारी एमएलए डिपुटि चिफ नैबे गबिन्द बसुमतारी बिथांमोननि अबहेला बिथांमोननि आलसिया बिथांमोननि पकेट गरम खालामनाय बिसोरनि व्यक्तिगत गरम खालामनाय हा हु लाग्लुंनाय बिनि अनगायै जेबो जायाखै एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा दिनैहाय गोबां बाथ्रा बुंबावनो हायो खोनानो मोन्दों निसिमायाव नैबे राकेश ब्रह्मआ फैगोननो जेसेबां एनडिएफ बिपिएफआव थानाय सापर्ट खालामनाय बिसोरखौ लिंहरबो माने पकेट गरम खालामहरसिगोन फैसा हरसिगोन जों 500 थाखानि एथ्राब माबा नङा रन्जित नैबे राकेश ब्रह्मआ फैनो नागिरदों मिटिं खालामगोन बारा गोबाव नङा साननैसो साननैयावनो बिबो सोर बुंदों इउपिपिएलनि सापर्टारफ्रानो बुंहरदों बिखौ रेकर्डबो दं आं बिखौ होनांगौबा होगोनबो बिखौ गोनां जायोब्ला सम सफैयोब्ला होगोन आरो राकेश ब्रह्मनि मिटिङाव अफ्रिया सहैगोन एटेन्ड जाहैगोन आं बेफोरबायदि दिनैहाय गोबां बाथ्रा दंबावो बुङोब्ला माने खोथाया जोबनो थाङा ओंखारलांबाय थायो दिनै रन्जित बसुमतारीनि माखासे खौसेथिनि बाथ्रा लिरदों एफा बोसोर 4 बोसोर बबे खनायाव उन्दुनानै थाया रन्जित बसुमतारीयाबो दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंदों दिनै बिथांमोननि सायाव मा आसा दं दिनैहाय ओरैनो खुगायाव हारि जाथि खौसेथि बुंनानै जेबो लाब गैया पलिटिक्सआ दिनैहाय जों बर'नि गेजेराव अपोजिशनखौबो नांगौ थांनाय बिटिआर इलेक्शनावहाय जों इउपिपिएलजों बिपिएफजों मानो दानो हायाखैमोन हायोमोन आराम इउपिपिएलआ मा बेसे देरहादों 11था ना 12थाल'सो देरहादों बिपिएफआ दिनैहाय 17था देरहादों ना बेसेबांबा देरहादों जाय हक 12था ना बेफोरबायदिनो देरहादों इउपिपिएलआथ' देरहाथाराखै बावहाय सिंगेल इउपिपिएल हिसाबै जेनदों दिनै बिजेपिआ हारसिं 9था देरहादों हारसिं 9था बेखौबो एसे मोजाङै सान इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर दिनैनि दिनाव हिमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ मिनिस्टारा जेब्ला जों बिटिसि इलेक्शनाव 2025आव सेंगेले जों बिजेपि हिसाबै जों गेलेगोन बेफोरबायदि बुंनायावसो दिनै इउपिपिएलनि जेसेबां दैदेनगिरिफोर बिथांमोननि बिखायाव नांहैदों अर जोंहैदों बिखा खामहैदों जों थामारनाय नंला नामा बे बाथ्राखौ सानदों खुगायाव जों इउपिपिएलआ बिराद खामानि मावदों जों इउपिपिएलआ जों सरकार दाफिनगोन 25आव बुंनानै लाब गैया फोदैमोन सिदा सिदि बाथ्रा खुला खुलि बाथ्रा थ' दिनैहाय खौसेथिया खुगायाव बुंबा जाया अनलि नैबे खुगाजों खौसेथि लिरनानै खौसेथि बुंबा जाया नैबे गोसोनिफ्राय खौसेथिया ओंखारनांगोन लिंनांगोन रायलायनांगोन ज' सावरायनांगोन अब्लासो खौसेथिया फैगोन नों जुदि ओरैनो पस्ट खालामनानै होयोब्ला रन्जित बसुमतारीयाबोथ' दिनै पस्ट खालामदों गावनि फेसबुक पेजआवहाय खौसेथिनि बाथ्राखौ लानानै अलखदा दिनै बर' जाथि हिसाबै अलखदा गोग्लैगासिनो दं मोनफा दिनै बिजेपिया मा खालामनो सानदों जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्राखौ दाखालि बुंदों बिजेपिनि नैबे हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जों रैखाथि होगोन होननानै नोंसोर इउपिपिएलआ दिनै बेखिनि बाथ्राखौ गोरा बुंनो हादोंना मालाबा माबायावहाय स्टेजाव गाखोनानै बुंदोंना ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जों इउपिपिएलआ रैखाथि होगोन आरो जाय ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव दखल खालामनानै दं बिसोरखौ जोङो होखारगोन बेखिनि बाथ्राखौ बुंनो हादों हाया बिपिएफआबो हाया दिनैहाय बिखौ गोरा गोख्रोङै बुंनो हाया मजाबारिखौ बुंथोन हायोब्ला बिपिएफआबो बुंथोन आं बेखौबो लुबैदों बिपिएफआबो दिनै बुङाखै इउपिपिएलआबो दिनै मजाबारिनि जानानै गसङाखै रायजो राजाया दिनै गावनि हा थारावहाय खुनु मोनसे खाजना होगासिनो दङ दिनै मजाबारिनि रायजो राजाफ्रा गुबुन हारियासो दिनैहाय आराम आबाद मावनानै जागासिनो दं पलिटिकेल हान्जा मोननैया जों गोरोबजानायखौ लुबैदों गेले बेसेबां जोंनि बिटिआरआवहाय दङ इउपिपिएलआबो देरहाथों बिपिएफआबो देरहाथों
जों रानलायनानै सिटखौ शेयारिं खालामलायनांगोन। सिट शेयारिं खालामलायाबा मालाबाबो UPPL BPF फैया। आरो जिखिनि बाथ्रा बुंलायबाय थानाय ना बेफोरखौ जुदि नायोब्ला UPPLआबो गोरोबनो गोसो गैया आरो BPFआबो माखासे बाथ्रा बिथिङावहाय गोरोबनायनि खोथायानो फैनायखौ जों नुनो मोना। ओंखायनो जों बर'नि गेजेराव दा मोनसेल' स्ट्रं आफाद हिसाबै जोंनि माहारियारि आफाद जितु दिपेन बर' सार नोंथाङा जिखिनि लिरदों आं बेखौ मोजां मोनदों। जोंनि जेसेबां दल संगठन दं बिथांमोना खौसेथि जानांगौ। खुगाजोंल' बुंबा खौसेथिखौ जाया, लिरनानै पस्ट खालामबाल' जाया, हाथे कामे आखाइजों लोगोसे बिखायाबो थांनांगोन, खामानियाबो मावनांगोन। जों जेसेबां पलिटिकेल हान्जा नन पलिटिकेल हान्जा आफादफोर दं बिथांमोनखौ इसु खालामनानै मोनसे जायगायाव दैदेनगिरिफोर गोजा सावरायनांगौ। बिखौ बावहाय खुनु रिपर्टार लानो नाङा, खुनु भिडिअ खालामनो मोना। जों बर'नि दैदेनगिरिफोरल'नो सावरायनांगौ। आंनिब्ला बेफोरबायदि स्पेशेल जुदि सावरायोब्ला खुनु मबाइलानो सोनो नाङा, खुनु मबाइलखौनो भिडिअनो केमेरानो फटकनो बेफोरबायदिखौ लानांगौ दरकार गैया। जों बेखौ मोजां स्पेशेल स्रोदसो सावरायनानै जों बर'फोर गोजा पलिटिक्सनि बाथ्राखौबो जों सावरायनो हाबाय। आरो जोंनि जेसेबां दल संगठन दं बिथांमोनाबो ज' सावरायनानै मोनसे थांखि लानानै मावहैब्लासो जाहैगोन। नङाब्ला ओरैनो खुगायाव खौसेथि जानांसिगौ जों बर'आ जाया। जों खौसेथि जानांगौ। जों माहारियारि आफादनो जेसेबां दल संगठननो पलिटिकेल हान्जानो जों ज' जानांसिगौ। बेखौ बुंबा जाया, लिरनानै पस्ट खालामबा जाया। ओंखायनो खुगाजोंबो लोगोसे थांनांगौ। थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथाबो जाबाय, गोलाव समबो जाबाय। जाय बाथ्राया जुदि रायजो राजानाव सोरनियावबा बिखायाव जुदि एसे जुदि नांहैदोंबा बै सुबुंफोरनावहाय आं क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो साना बयनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।